महाराजा बीर बिक्रम मानिको बाहादुर ओंखा खरकसा बेलाय वानसुकनाय गोरों एलेम गोनां दै हामख्रायनि बागै वानसुकनाय बुबाग्रा बीर बिक्रम मानिको बाहादुर रक गोदाल त्रिपुरा सानामनाय हिनिबो हायुं गोनांगै बर' रक सायबारो बिनि आचाइमा सालो ttaadc नि bwkhaktwi जों दियायो ते खुलुमबो बिनि वानसुकजाक हिमां रक जत मुक्थां गै जत bwkhaktwi हामख्राय ओंथुन